गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ उनानिफ्राय हिमाचलसिम थांग्रा गोदानै वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ हगारनानै होबाय। बावैसो भारतआव गिबि खेबनि थाखाय गोब्राबसिन खारथाइजों खारनो हाग्रा वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवदों। बेबायदिनो लासै भारत सरकारा बे ट्रेनखौ गासै रायजोआवनो बेखेवनो थांखि लादों। थांखि लानाय बायदियै दिनै भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ उनानिफ्राय हिमाचलसिम थांग्रा वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवनाय जायो। मख'जाथावदि बे ट्रेनआ 52 सेकेन्डआवनो 100सिम खारनो हायो। बे ट्रेननि गेजेरजों दावबायारिफोरा गोजोननाय मोनगोन आरो गोख्रैयैनो दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दावबायनो हागोन होननानै मिथिहोदों। बे ट्रेनआव गोबां रोखोमनि मोजां सुबिदाफोर दं, जेरै जिरायग्रा सिटफोरखौ हारसिङैनो साखोन-सिखोन खालामनाय, फायार सेन्सर, सीसीटीवी, वाइफाइ फेसिलिटि, GPS सिस्टेम, रैखाथि गोनां आरो गोजोन दावबायनो हानायनि सुबिदा दं। कच फेक्टरीनि मिथिहोनाय बादिब्ला फैगौ 2023 मायथाइनि आगस्त दाननिसिमनि गेजेराव हादराव गासै गं 75 वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनफोरखौ दिहुननाय जागोन। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।